खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ नै दिनैसो जोंहा आइमोननि न'आवहाय बैसागुनि मुङै आलासि जानो थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै बिथाङाबो मालाय बिब' होनाय ड्रेस गस्लाखौ गाननानै ओंखारबाय दायो जोङो थांगासिनो आरो बे भिडिअ'आ माला फैयो आं माने बिराद लेजि जादों आरोना भिडिअ एडिट खालामनाया दिनै जाहैबाय 23 एप्रिल आरोना बियो माला फैयो आंबो मिथिला मोननै ब्लग दंबावो बेखौ आं एडिट खालामाखैनो बेखौ होखांनायनि उनावसो बे फैगोन आरोना आं माने जों थांगासिनो दङ दा बेखौनो नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो दायो माने गान दामनानै सालायलांगासिनोमोन नालाय ओमफ्राय बे समावनो आंबो भिडिअखौ खेबबाय ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानैहाय आङो गासिबो अडिअखौ बन्द खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय जोङो यो हानो सिंनि गानखौ खोनासंनानै थांगासिनो दङ आरोना पुरा दायो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो नाजाराखौ सहैसिगोनानो जोङो दायो जोङो ततलापारा सफैबाय ओमफ्राय राजाया बानलु सिब्र नुनायखाय बानलु सिब्रखौ बायनो थांदों आरोना आं बिराद जानो मोजां मोनो बानलु सिब्र ओमफ्राय न'आवबो जोंना मोजां मोनो नालाय ओंखायनो लानोसै आरोना आलदा जाग्रा जिनिसथ' जेबो लानाय जायासै लाना फैदोंसै बियो सफैबाय जोङो सफैबाय नै थाइजौफ्रा थायगासिनो बिगुमाया होदों नै हा गानना नायनानै फैलाय गानखानानै फैलाय गान गस्लाखौ गानबाय दा मोजां नुबाय दा कालारा जागोन बेबो पारफेक्ट दे आंखौ खुलुमनो नागिरदों दे साख्रि मोनदों थाबनो गोदान बोसोरनि बोरहोनाया जायोनोलै ओंखायनो मोजाङै गनायना ला दख'ना दे आइ फै दे बोसोरनि बोर मोनथों साननाय नांगासै बाबु आरो राजानि बियो ओंखामा सिम्पोल जेबो बानायाखैनो आरोना आइया बांद्राय जाखाया दा जाबाय थानानै आंगायबाय दाउ बेदर मैथा सयाबिन ओंख्रि आंहा जाखांबाय फैद' बिजामादैया दा फुङावनो थांसैनो बिजामादैया बेना ओंखायनो हाखु दाखुनै संदों अमा आलुजों मा होनो नोरसिं बिलाइ ओमफ्राय बिथिंजाय खुमब्रा भाजि जाखांबाय माबानि मा होनो भिन्दि भाजि जाबाय आरो मोनसे दंबावो दा करेला भाजि जोब्बाय ओमफ्राय जा थांनानै हांसोफोरखौ मोजाङै नायदे Kedang, ini, ayo, moneo. Datang, bye bye. So राजाया थांबाय ओमफ्राय आं थालांबाय साननैसो थागोन न'आवहाय साननैसो थागोन आं न'आवहाय ओमफ्राय दा आइ पापायाबो थांबाय स्कुलावहाय
बाबुजों आंजोंल'सो दङ ओमफ्राय दा जोङो ना सेरगासिनो दङ आरोना मैथाजों संसै ना दा सानजौफुआव जानो थाखाय ओमफ्राय आङो साननैसो थालांगोन आरोना न'आव थ' राजायाथ' थांबायानो ओमफ्राय नै आंहा मा जाखो मैया मोनायावहाय सफैनानै माने थाइजौ गोलैदोंमोन आरोना गोथां ओमफ्राय आंना मोदोम सुनो लुगैथारबाय नालाय ओमफ्राय मोदोम सुबाय बे समावथ' जेबो थाल थायासै दिनै फुङावसो नुबाय जे गन्थंआव नै एकदम थाइजौनि बे आथाया खामलाबनानै थाबाय आरोना मालासिम थागोनथाय मिन्थिया आं बोरैबा मोनथारदों आरोना डाइरेक्ट बेखौसो नुयो आरोना थ' बेनोसै राजायाबो थांबाय ओमफ्राय आङो र' नाखौनो एसे देखायनोसै मा ना आंबो मिन्थिया नानि बांद्राय नलेज गैया मा ना बेयो आं अनलि मागुर ओमफ्राय मागुर थोरि ना नाथुर ना ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय थै नङा ओइलाय नङालै बे गोलावा खुसिया बेखौल'सो सिनायो आरोना बाखि जेबो सिनाया ओइ नाम लानाङा बेनि थ' दायो जों फंबायजों आंजों बानायबाय थानोसै भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला आङो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय